खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि बतझर जिल्ला बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशननि खुंगा 3थि आरो हारजरा गामिनि खुंगा 8थि रंजालि बैसागु फोरबोखौ जथायै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जायो। बिफां लाइफांनि गोरलै बिलाइयाबो खिलिबाय, दाउ खौआबो गाबबोबाय, बेजों लोगोसे सुबुंनि गोसोआबो उरां फारां जाबोबाय आरो बेबायदिनो गासैबो रायजो राजाफोरानो समायना रमायना मिथिंगाजों रंजाखांना बैसागुखौ रंजा खुसिजों बरायदों। थिग बेबायदिनो दिनै क'क्राझार जिल्ला बतझर महकुमानि सिङाव थानाय हारजरा गामिनि गेलेग्रा गुवार फोथाराव बतझर जिल्ला बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशननि खुंगा 3थि आरो हारजरा गामिनि खुंगा 8थि रंजालि बैसागु फोरबोखौ जथायै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों फालिदों। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव गाहाय लांगोना बेखेवनाय आरो आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो सायनासालि बेखेवनायजों लोगोसे हारिमुआरि गेवलां मोसानाय बायदि बायदि हाबाफारिया जानानै थाङो आरो सानजौफु समाव मोनसे बैसागु बोथोरखौ नोजोर बोनानै गेवलां मेलबो लानाय जायो आरो बे गेवलां मेलखौ सामलायो बतझर BCAA नि आफादगिरि मिथुराम ब्रह्म बिथाङा। लोगोसे मेलखौ बेखेवना होयो थिपखाय HS कलेजनि गोरायुं हिरिम्बासा ब्रह्म बिथाङा आरो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु BCAA नि नेहाथारि गुरु पबित्र बर' बिथां आरो मंगलाजरा एबसुनि बोसोनगिरि सन्जीब कुमार नार्जारि आरो बतझर जिल्ला बर' समाजनि आफादगिरि सम्राट हाज'वारिजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरा बाहागो लाफैनानै मेलखौ गोगोमै जाफुंसारनायखौ नुनो मोननाय जादों। मिरु BCAA नि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। दिनै आङो खोब गोजोननाय मोनदों। बोसोरनै बोसोरथाम जाबाय दिनै बतझर डिस्ट्रिक्ट बिसा बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशननि जा मोनसे खुंथाय हाबाफारि बियो बोसोरनैयाव आं लेंदोंमोन आंबो उसुबिदानि थाखाय फैनो हायाखैमोन, नाथाय देग्लाय फैनानै खोब गोजोननाय मोनदों। दिनैनि बे हारजरा ओनसोलनि जा बे गामिनि जा समाज बेबस्था जा हारिमु सिबिनायनि आखा फाखा बे हारिमु सिबिनायनि जा आखा फाखा बेखौ नुनानै खोब गोजोननाय मोनदों। बर' हारिनि गेजेराव बेबायदिनो बैसागु खुंनाय आरो हारिमुनि थाखाय जा आखा फाखा बे अरायबो गोजोर जानानै थाथों आं बेखौनो खावलायो। जोंबोथ' खोब गोबां बैसोनि मानसि नङा नालाय, जों गोदो जा नुबोदों गोदो गामि गामि मोनसे मागिनायनि जा सिस्टेम दंमोन, दाबो बियो ओनसोल लानानै दं, नाथाय बेयो खोब स्टेजाव बा मोनसे जायगायाव ज' जानानै जयै रंजानायनि मोनसे आखुसिम सोलायबाय आरो बे टाइम लाना टाइम टु टाइम बेयो सोलायखागोन आरो उन समफोरावबो बेयो समजों लाना सोलायलांगोन होननानै आं सानो। अब्लाबो थिगैनो दं, जाय जेरै सुबिदा जाय जेरै गोसो जायो बेखौ फालिगोन। समाव बैसागो हारिमुखौ बा जों गाजा गोमजायै मेथाइ रोजाबनानै दामै देयै जाहाथे मोजाङै रंजानानै हारिमुखौ सिबिलांबाय थायो जोंनो बेनो जोंनि मोनसे बाख्नायथाव आखु होननानै आं सानो। आं दिनैनि समाव बेखौनो सानो, दिनै उन्दै जा फरायसाफोर दं बा जिखिनि उन्दै सामनि फंबाय बिनानावमोन दं गासैखौबो बुंनो थाङाखै, नाथाय मबाइलनि जा मोनसे प्रभाब, मबाइल थुनानै न' सिङावनो हाबसोना थानाय बे मोनसे सभाबा जोंनि गेजेराव खोब बांबोदों। बेखौ खालामाबालानो एटलिस्ट दिनैनि बे समाव बैसागो बोथोराव जाहाथे गासैबो गाजा गोमजायै उन्दै फरायसुला फरायसुलि बा जिखिनि फंबाय बिनानावमोन दं बिसोरबो जाहाथे न'सिमबो ओंखारबोनानै गानै जोमै जाहाथे बैसागो मोसायो, बैसागो रंजायो, दामो देयो रोजाबो, बेखौनो आं खावलायो। बतझरा जाबाय मोनसे जारिमिनजों बुंफबनाय बा बर' जाथिनि मोनसे जारिमिनजों सोमोन्दो गोनां मोनसे जायगा। गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जा धोरोम फोसावनायनि जा मोनसे बिथांनि समाज बेबस्थानि मोनसे आखुथाय जारिमिन दं, बे दिनैबो आसलथे गोजोर जानानै दं। आं बेखौ थारैनो दिनै गावनि मेगनजोंनो रोखायै नुबाय आरो फोरमानबो जाबाय। आरो बे ओनसोलनि जा समाज बेबस्था, जा गोग्गो मोनसे समाज खुंथाय, बे जाहाथे मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव आसामनि मोनफ्रोमबो खना खनला जायगायाव जाहाथे गोहोम गोग्लैयो आं बेखौनो आसा थियो। आरो बे जिउ खुंनायनि जा मोनसे समाज बेबस्था, गोग्गोम समाज बेबस्था, बेखौ जोंनि ओनसोलफोरावबो जाहाथे जों मिथिं दावथिङाव बुंनानै एसे गोहोम खोलैनो हायो बा बेबायदि फल' खालामो, बेफोरबायदि समाज बेबस्थाखौ आं बेखौनो जोंनि ओनसोलफोरावबो गोहोम खोख्लै जानायखौ लुबैयो। गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन।
क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांबिलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पैनेल, नेम प्लेटार्स, रेट्र, रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, ल'ग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।